आंनि बे केटेम बर' चेनेलावहाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनि अननायखौ होनानै खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननो मोनसे खोथा बुंनो सानदों। बे भिडिअनि गेजेरजों रावखौबो दुखु एबा हेंथानि थाखाय बानायाखै। अब्लालाय माखौथो नेनानै दङ? स्टार्ट खालामनोसै भिडिअ। Bienvenidos a la cripta. Dame tu cosita, dame tu cosita, ay, dame tu cosita, dame tu cosita. सुबह भेंचो दो तुम लोग 2 मेगापिक्सल का कैमरा ऑन करके चुत्तर फैला के ऐसे वीडियो बना रहे हो। अरे शर्म करो। अरे सुटिया साला नोंसोर बेफोरबायदि ड्रेस गाननानै मा गोदाव सोराव भिडिअ बानायलाबायनो मोजां मोनोब्रा। अरे साला नुबाना बेखौ माबोरै मोसादों बियो उदै नुजानानै बा मासे फाग्लि बेबायदि मोसायो नालाय थै गोदाव सोरावलै नोंसोरो। भाई बहनों, यह देश बदल रहा है लेकिन कुछ लोगों का दिमाग नहीं बदल रहा। So guys, di video di sini जाथ'सिगोन। नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ मोजां मोनबायब्ला लाइक शेयार खालामनानै होदो आरो कमेन्ट खालामदो आदानि भिडिअआ माबोरै आरो बे भिडिअआ समाजाव नायथावजाना नंगौना नङा। आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानै बोरैबा हाबसनफैफ्लांदोंबा नोंथाङा आरो साबस्क्राइब खालामालासिनो दाथां आरो नोंथांमोननि थाखाय आं बिदिनो गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। थ' गाइस बाय बाय।